आरो चाइनिसनि रङिया बेनि दाङाबाजियावहा इन्डियानि माखासे गोबां जोहोलावफ्रा शहीद जालांबाय बे समावहाय नोंथांमोननि हान्जानिफ्राय मा बुङो? जोङो अलरेडि जोंनि प्राय स्टेटमेन्टखौ जों होखांखाबाय दा थेवबो आं बुंनो सानो कि प्रथम फार्स्टआवनो जोङो दुखु फोरमायो जोङो कन्डलेन्स खालामो इन्डियान सल्जार जिखिनि थैबाय बिसोर बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय जों आरज गाबो आरो नैबे समाव जोङो इन्डियान गभर्नमेन्टजों अराय सम दंफायो आरो थाफाबाय थागोन मानोना जोंनि हादोरनि थाखाय जों बयबो खौसेयै अरायबो गसंनांगोन आरो हादोरनि अलखदनि समाव जों बयबो खौसे जानानै गसंफानाया जोंनि दायित्व दा बे हिसाबै एनि क्राइसिस जोङो सिगांनिफ्रायनो गसंबोदों आरो दाबो गसंगोन जे इन्डियानि थाखाय जों अराय सम भारत हादोरनि थाखाय जों अराय सम बिनि सिकिउरिटिनि थाखाय बा एनि निड्सनि थाखाय जों अराय सम गसंफागोन आरो बे समाव कन्डेम खालामो कि चाइनिस जिथु आर्मि बिथांमोना रुल भायलेट खालामनानै इन्डियान आर्मिनि सायाव एटाक खालामदों बेखौ जों कन्डेम खालामो आरो सिकिउरिटि काउन्सिला बेयाव बेबस्था लानांगौ होननानै जोङो दाबि दैखाङो। दिनै जोङो मिथिनो मोन्दों आसामनि गोहो मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा जिथुनु केबिनेट डिसिसन लानानै बिटिसि बिसायख'थिखौ गभर्नर बिथांनिसिम माने थाबैनो खुंनायनि मोनसे बिथोन बा मेमरेन्डाम होनायनि बाथ्रा फैदों दा नोंथांमोननि बेलायावहा बेवहाय जों बेखौनो बुङो जे थाब खालामो गोबाव खालामो बेजों बारा खोथा गैया जे कर'ना भाइरासनि जि थासारि बेयो मोजां जायोबा इलेक्सनखौ खुंनांगौ आरो बे मोजां जायाबा बेखौ नेनांगौ जों बिनिखायनो बुङो कि बिनि सायाव सोनारनानैसो डिसिसन लानांगौ इलेक्सना गाबोन जानांगौ समफोर जानांगौ होननाय खोथा गैया जेब्ला जायो अब्लानो जागोन नाथाय कर'ना भाइरासखौ जाहाथे खुनु कमप्रमाइज खालामा बेखौ जों गभर्नमेन्टखौ खावलायो। जों नुनो मोन्दों जिथुनिखि दैमाया जिनो गरा खुरखानाय बायदि माने माखासे बिपिएफनिफ्राय माने गोबां लिडारफ्रा गुगानायखौ नुनो मोन्दों बे मानि थाखाय जादों? बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि थाखाय जादों माने हाग्रामा महिलारि आरो माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांमोननि गाहाय थाखोनि दैदेनगिरिफोरखौ बारा अनसाया बा बिथांमोनखौ जि सुबुं दारा खान्थिनि मान होनांगौ बेखौ होआ दा बेनिखायनो बिथांमोना मोजां मोनाखै आरो गोबाङानो जौगानायखौ लुबैयो खामानि मावजानो लुबैयो नाथाय थांनाय 19 बोसोराव जिहेतु खामानि मावाखै जौगानायनि जेबो आखायाव लायाखै प्रजेक्ट बिनिखायनो बिथांमोना दिनै बिपिएफखौ नागारनानै गुबुन दोलोआव लोब हाबफैदों। दा जों नुनो मोन्दों माखासे आसामनि बा बिजेपि बिथांमोननि जिथुनि केबिनेट मिनिस्टारफोरा बिटिसि हालामाव फैनानै प्रेस मिट खौरांगिरि मेल खुंनानै बिटिसियावहाय जिथुनिखि बिथांमोना बाहागो लादों 26आव 26 देरहागोन होनना होनदों बे बेलायाव मा बुंगोन नोंथां? बे बिथांमोननिसो खोथा बियो रायजो राजायासो बेखौ थिग खालामगोन सोरहा 26 देरहागोन सोरहा 2-3 देरहागोन बेखौ माने रायजो राजायासो थिग खालामगोन ओंखायनो सोरबाया गणतन्त्रआव जेब्लासिम इलेक्सन रिजाल्ट ओंखारा बे बुंनो हाया कि आंहा 26 देरहागोन आंहा 30 देरहागोन ओंखायनो पिपुल्स जि मेन्डेट मानसिफोरनि जि मतामत बेखौ बेबायदि मिसलिड सोरबा खालामबोबा बे गोरोन्थि जागोन आरो बेवहाय जोङो लुबैयो कि बेबो बयबो बेखौ नेनांगौ आरो रायजो राजानि थाखाय खामानि मावनांगौ अब्लानो रायजो राजाया जायखौ मोजां मोनो बेनिनो भट होगोन।